नोंथांमोना साबसक्राइब खालामदो आरोना। ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेसेबां दं बेखौ नायजोबफ्रामबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओरै माबा दङ जेनेबा सिगां हगारखानाय दङ, बेफोरखौ नोंथांमोना सम मोनबाथाय गासिखौबो फारि फारि नायजोबबानो जाबाय आरोना लोगोफोर। आङो बेखौनो बुंनो थाखाय दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, ओमफ्रायो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो माबाखौबो बेल आइकनखौबो अल सेलेक्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो आंनि भिडिअफोरखौ अबेखौबा मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना सोरबाफोर लोगोफोर दङब्ला एबा सोरबा खुरमा बाय बाहागिफोरनो शेयार खालामनो गोसो दङब्ला शेयार खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माबा बिदिनो कमेन्टबो हरनो गोसो दङब्ला हरबानो जाबाय आरोना। आङो माबाफोर सोंहरबायोब्ला बा बिदिनो जानाय लोंनाय ओंखाम ओंख्रि अबे गामिनि बेफोरखौ सोङोब्ला आङो एसे एनै हानायखिनिखौ आङो खिन्थाहरगोन आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना बिदिनो आंनि भिडिअखौ नायनानै मायावब्ला कमेन्ट हरनो गोसो दङब्ला हरदो, सम दङब्ला आरोना। सम गैयियावथ' अबावथ' हरनो ना लोगोफोर। ओमफ्रायो आं बिदिनो जेनेबा नोंथांमोना माबाफोर एसे बिदि सोंहरब्ला हानायखिनिखौ आंबो रिप्लाय हरगोन आरोना लोगोफोर। दा ओमफ्राय दाथ' माबा नालाय मागोनि दिन सफैबाय, बेलेगखैजायथ' दिनैनो सावबाय आरोना लोगोफोर माबाखौ बेलागुरखौ। ओमफ्राय जोंनिया दा हराव सावगोन आरोना लोगोफोर, बेबायदि आरोना। देग्लाय आं दाबो बानायथ'नाय जायाखै बेलागुरखौ, दाहाय बानायगोन ना बानायाथाय नायनोसै आरोना लोगोफोर। दा आङो बेखिनिखौनो बुंनानै माने भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर। दा बयनिसिमबो thank you, मागोनि हेपि मागो लोगोफोर, बाय बाय।